बारा गोजान गैला जायगाया दैयाबो बरियाखा दै जिं जिं बाइक आइस मोनफैबाय जों जायगायाव जायगानि नामानो जाबाय रानि गाथोन हाकुवा दैमाजों नांजाबनाय मानास सेरफाङाव थानाय रानि गाथोन बेयो जाबाय चिरां बाक्सा बर्डार जेखिनि जोङो बेखिनि जायगा बियो बाक्सा आरो चिरांजों नांजाबनानै थानाय मोनसे जायगा माने मानास सेरफां मानासजोंनो नांजाबनाय माने फुरा एटाच आरो मानास माने पिकनिक स्पट दायो जों बेहाय मोनफैबाय रानि गाथोन होननाय मोनसे जायगायाव जों मोनफैबाय दहायनो खोन्थाखाबाय पिकनिक स्पट बानायदों बाक्सा आरो चिरां नांजाबना थानाय मोनसे जायगा बिथांमोनाबो जाफैनो हागोन दैया बरियाखा ओजों मानास बेयो गाथोन मानास बाक्सा चिरां जिराय जाबाय था बरियाखा जिरायनोबो माने बांकाराव जोङो गाखोफैनानै माने भिडिअ नोंथांमोना एसे केमेरा लानो मोजांसिन जागोन नालाय सिनारिखौ बेनिखायनो जोङो नैबे बांकारावहाय हाबफैनाय जादों मोजां नुदों दा सिनारिखौ सब बैग्रि बेफोर गासिबो बैग्रि बागान ओरैबायदि बैग्रि दं सानसेयाव जाबाबो जाख'नो हानाय नङा थांनोनो हानाय नङा माने जायै जायै गासिबो बिफांखौ जुदि जाजोबनो लुगैदोंबा बेनिफ्राय थांजोबनो हानाय नङा माने मानसिया मोनालायगोन दैयानो ओरै दै जिं जिं बैग्रि सारि सारि आरो बैग्रि बिफाङाव माखासे जिरायग्रा बानायना होदों माने बाराबो ओरैबायदि नाङो पुरा मोजां बेवहाय एसेबाबो गोजोन फैगोन बेखौनो आसा थाबाय जायगाया माने क्लिन दाखोर दाला गैया पुरा क्लिनखा सिंफोरावबो हाबफैनो हागोन नोंथांमोनाबो जायगाखौ बोरै नुदों नोंथांमोना कमेन्ट खालामनो हागोन आरो फैनो गोसोबा बेफोरखौ जाफैनो हागोन दै सेर सेर बैग्रि बिफां लारि लारि बरिया जायगाया बैग्रिफ्रा मोनथ'वाखै जानुवारियाव मोनहैगोन दायोसो डिसेम्बरनि 13 नांबावगौ जोंबो गिदिंबाय आरो बैग्रिफोर दंलाबायो बैग्रि बागान दङ खाथियाव दैमा दङ आरो संनो खावनो जायगा बिदि पुरा सुबिदा दं आरो आं दायो दैयाव गसंना दं दैयाव फैनानै मोजां मोनदों गोसोखौ नोंथांमोनाबो फैदो बेखिनियानोसै दायो ब्लगखौ फोजोबनो सानबाय नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखैबा खालामदो आरो एसे मोजां मोनदोंबा लाइकफोर होदो आरो माबायदि मोनदों जायगाखौ कमेन्ट खालामदो भिडिअआ साबस्क्राइबजों लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै हो माने गोदान गोदान भिडिअफोरखौ जाहाथे नोंथांसिम सौहैग्रोयो आरो स' गाइस बेखिनियानोसै ना दिनैनि भिडिअआ